बोरै मोखाङा ओरैखाय गिबियावनो नोंनि मोखांजों बरायग्रोनाय थाबाय ओरैजाय उन्दुनाय मोजां नुजादो साला हेल' एभरिवान गुड मर्निं बे दासो सिखारदों एसे ब्रास कलगेट फुंनि एसे ब्रास कलगेट होनाय खोथा थायो नङा होनबा ना लायनो नागिरदों माने ना ओंखाम जानाया जेनेबा फुङाव नै आसोला नै फंबाय नैलै दिनै फार्स्ट टाइम ब्लग नालाय नोंखौबो देखायनाय जासिगोन नै ना जाग्रा जाला थ' लायनोसै नै ना लायनो थांनो नागिरदों माने जों बयबो आंनाथ' नै दासो सिखारदों नालाय आं ब्रास कलगेट एसे ब्रास हुनानै लानि माने ना लायनो थांदों आरो ना जासिनो आरो ना बुलानो नागिरदों सैमाफ्रा बेनो लाना दोनो बिबुरा हाय होनदोंब्रा आंनो ब्लगा बयबो हेलौ होनदों हाय होनदोंब्रा हेलौ हेलौ होनना बुङो बुलानो नागिरदों Waduh, pada. Wah, dah sekadar. Ayo enggak? Hah? Belum. Ini mana? Belum dulu. Ayo dulu orang. Ini kan hello. Hai, datang. Mana? Godan nalar support खालामदो subscribe खालामनानै उनाव लाइक खालामनानै subscribe खालामनानै हो लाइक खालामनानै हो शेयार खालामनानै हो बर' हमलायनांगौलै नङा होमबा बर' हमलायनांगौ दासो मोखां बुबाय आंहा हाथाय मानजिबाय मोखां सुबाय मोनसे बादुला दंना लोगो आखौ लाना फैलायबाय नै जोंना आसोला लोगोआ मा ना होनदों